गाइस जों न' थांनो नागिरदोंमोन अखायानो डेन्जार हाबाय थांनो हागोन हाला मिथिला थिजोब्बाय हेलो गाइस वेलकम बैक टू दि चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय आरोबाव बरायहरनाय थाबाय तमद जाबाय थायोलै आंनि होननाया बारा माने जाथ'वाखैना ओंखायनो आरो थांनाय भिडिअआव नोंथांमोना सापर्ट होनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम आरो 2K जाथारसिगोन गाइस नोंथांमोना खालामना होबानो जाबाय बारा नांला गाइस इसेबावबानो जाथारसिगोन एबार भिडिअ खालामना होथारबानो जाबाय ओमफ्राय दिनै जों दा मोनसे जायगायाव बेरायनो थांनि खाथियावनो मसलपुराव दङ मोननैसो जायगा नोंथांमोननो बेखौ देखायनि स' नोंथांमोना नायलांबाय था नुवाखै गया हिटनि जादों बोथोराबो अखा हाहां जादों नै दानि एसे हादोंमोन ओमफ्राय गिसि लामाजों बरिया नुदों जायगाफोरखौ नै नायना ला नोंथांमोना स' नोंथांमोना नायबाय थादो थुदो बिदिबा स' गाइस गया फुं फैदो जोङो एकदम उथिग्रा फैखादो दा टाइमा मथा मथि 5टासो जादों खोमा 5टा गया फुङावनो फैदो नोंथांमोननि थाखाय गाइस नोंथांमोना सापर्ट होनायनि थाखाय एकदमबारे माने ज'सानो मा होनो आरोना गया डेन्जार ज'स जादों दिनै आरो नोंथांमोना 2K खालामना होथार आरो बांसिन ज'स जाबावगोन नोंथांमोना नायबाय था बरियानो सापर्ट होबाय था बिदिनो थेंक इउ सापर्ट होनायनि थाखाय थौ नायबाय था स' गाइस नै बोरिमुगनि मोनसे जायगा दं आरो ना बिफां गेजेर लामा बया थान्दा जायो बे लामाथिं आगोल जोङो स्कुलाव थांलाय फैलाय खालामोमोन बुहुद फाल्तु खालामनानै थांलाय फैलाय खालामोमोन आरो ना स्कुलाव नोंथांमोनाबो मिथिखागौ जानांगौ स्कुलाव साइकेलजों थांनायाव माबायदि जालाङो बया हिट नाङो आरो ना इखिनि जायगाखौ गरम बोथोराव थान्दा मोनखायो हेलो गाइस जों दा मसलपुर मोनफैबाय आरो ना ओमफ्राय अखा हादोंमोन एसे अखा हानानै नैयाव दसे थाथ'दोंमोन बया थान्दा ओमफ्राय दा अखाया गारबाय स' जों थांफिनलायनोसै मोनसिगोनानो बारा गोजान गैला 1 किल'मिटारसोबानो मोनबाय मोनसे जायगाखौ आरो मोनसेया दंबावो बेखौ जुदि जायगाया खुलाबाथाय जों थांनानै देखायगोन आरो ना नै मोनसे फार्स्टखौ नायग्रो नोंथांमोना स' नायलांबाय थाथ'दो स' गाइस जों फाइनालि मोनफैबाय दा नै जायगानि नामखौ गोजोनपुरि पार्क होनो आरोना मसलपुराव दंहैयो ओमफ्राय नै नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नोंथांमोना बेखौ गोबाङानो सिनायदो जानांगौ मा बुङो बेखौ बर'नि नेरसोन आरोना बेफोरो स' गाइस नोंथांमोनाथ' आंनि उनाव थानायखौ सिनायखादो बेयो मानि मुसुखा बियो जाबाय बर'नि नेरसोन गोबां लेखाफोरावनो फरायनो मोनबोदो जानांगौ नोंथांमोना जे बेबायदि मुसुखा डिमापुर माइबं जायखौ बर'नि राजथावनि होनना मिथियोमोन बेयाव गोबां दंमोन नाथाय जों बर'फोरा मोजाङै जोथोन लाखिनो रोङिनि जाहोनाव दा बेफोरो बायख्रेबलांजोब्बाय आरोना नङाबा गोबां दंमोन बेफोरबायदिया जों दा हानायमानि बेफोरबायदि नेरसोनफोरखौ बर'नि नेरसोनफोरखौ लाखिनो सेस्था खालामनांगौ आरोना ओमफ्राय दा जों हानायमानि गावनि हारिखौ रिप्रेजेन्ट खालामनो हानांगौ वर्ल्डनो होमबानियासो जोंनि हारिया जौगानायनि लामायाव फैगोन आरोना
जोंनियाव दा बुहुत मोजां दङ मोजां कालचार दं जोंनि खेराइ मोसानाय बागुरुम्बा मोसानाय जोंनि गाननाय जोमनायाबो नाय बेसेबां बिउटिफुल माने जोबोर समायना आरोना दा जों हानायमानि बर'नि नेरसोनखौ लाखिनो सेस्था खालामनांगौ आरोना। नोंथांमोना नायनो हागोन बेयाव खायसे बर'नि कालचारनि बे मुसुखायाव बर'नि कालचारनि माबाफोर बनायना होनाय दङ आरोना नोंथांमोना नायनो हागोन आं नोंथांमोननो देखायनि नोंथांमोना नायनो हागोन नै बेयाव समायना मोसानाय जोंनि जि खेराइ मोसानाय बागुरुम्बा मोसानाय इयो बागुरुम्बा मोसानाय जानांगौ बागुरुम्बा मोसानाय समायना बनायना दोनदो आरोना ओमफ्राय नै बेवहायबो जोंनि बिर जोहोलावफोरनि दावहा खालामनायनि नुथाय नुनो मोनदों ओमफ्राय नै बेफोरावबो बर' बिमा फिसा बानाय बर' बिमाफोर फिसा बानाय ओमफ्राय नैयावबो जे उदांस्रि सोमावसारनायाव जोंनि बर'फोराबो जे बाहागो लादोंमोन बेफोरनि नुथाय आरोना बेफोरो जोबोर समायना नुयो नोंथांमोना नाया मानो नै जोबोर समायना नै बेफोरावबो फिसा बनायना दोनदों आरोना मोनब्रैहाय बनायना दोनदो फिसा जोबोर समायना नुयो। स' गाइस जों दा बे साइडनिफ्राय फैबाय ओमफ्राय बै खावसे साइडथिं थांलायनि बै खावसे साइडथिंबो दं नोंथांमोना नै गाइस नोंथांमोना नायनो हागोन बै साइडथिंबो दं ओमफ्राय नै बेयाव मा होनो फुख्रि दं आरोना ओमफ्राय नैथिं दैमाबो दं ओमफ्राय बै साइडथिंबो दं आरो नोंथांमोना नायलांबाय था माबायदि जायगाया। गाइस जों नै मोनसे साइडथिं मोनफैलायबाय ओमफ्राय बैयाव सुइस गेट दं आरोना नोंथांमोना नायनो हागोन बैयाव सुइस गेट दं ओमफ्राय नैयाव गेलेग्राफोर दंमोन आरोना खिन्थु जायगाया गोथौ ना दै जादो नैयाव सुइस गेट दं बरिया दै बोहैख्लायगासिनो दं ओमफ्राय ओइफोरथिं जग्राफोर जायगा दं आरो नोंथांमोना जनानै रिलेक्स खालामनांगोन रिलेक्स खालामनो हागोन नोंथांमोना नै इयाव सुइस गेट दं नोंथांमोनाथ' नैबे मुसुखाखौ नुनानै सिनायखादो जानांगौ बियो सोर बर'नि बिफा होननानै मिथिखायो बेखौ बयबो स' नोंथांमोना खनसे नायनानै ला मुसुखाखौ माबायदि बानायना दोनदों नै नोंथांमोना नुनो हागोन बिथांनि मुसुखाखौ बेहाय बरियानो बरायना दोनदों ओमफ्राय गोदोनायाव गांसे आर'नाइबो होदों। स' गाइस बेयाव बेखिनियानो नायनो गोनाङा ओमफ्राय जेबो गैला आरोना ओमफ्राय जों दा नेक्स्ट जायगायाव थांनि नोंथांमोननो नेक्स्ट जायगाखौ देखायहैनि आरोना नोंथांमोननो बे मोनसे जायगाया मावजि पार्क होननानै मिथिनाय जायो आरोना बेबो पार्कआनो ओमफ्राय फिसारि आरोना मोनसे ओमफ्राय पार्क बानायना दोनदो आरो ओमफ्राय नोंथांमोननो जों बेखौ देखायहैनि बिदिबा नोंथांमोना थुबाय थादो नायदो। स' गाइस नोंथांमोना फैनो गोसोबाथाय नै बियो निकासि टु बर्मा लामा आरोना ओमफ्राय नोंथांमोना नै मोनसे गेट मोनगोन बेयाव वेलकाम टु बांनाबारि लिरनाय दं ओमफ्राय नोंथांमोना मावजि पार्कआव थांनोबाथाय बे लामाथिं थांबानो जाबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो जों लांसै नोंथांमोन। स' गाइस जों मोनफैबाय आरोना मावजि पार्कआव जायगाया बिराद ब्लां गुवार आरो माने नै नोंथांमोना आंनि उनथिंजाय नायनो हागोन बया गोदोर फुख्रि ओइयावलासि दं बया गोलाव आरोना फुख्रिया नोंथांमोना नै इथिं नायनो हागोन नै जों थाबायलांगासिनो नै फुख्रि बया गोदोर आरो ओमफ्राय इयाव दासो माने बारा गोबाव जायाखै बानायनाया।
गिदिर गाइस जायगाया एक माने मोनिया मोनलायबाय ओइनो बेसेबा गोजान दंबावो ओइजों आरो ना इथिं उनथिं बया गोजान थाबायबाय 1 किल'मिटारसो जागोन खोमा मथा मथि बया गुवार आरो ना ओइ खर'आव लासिथ' बा बया गोजान दंबावो याव इफोरदि जायगायाव थानो मोनबा खम हिट जागोनलै माने बार खोलो इदि न' बानायना थानांसिगोन खोमा फुख्रि गेजेरफोराव बरिया हिट जागोनथ' ओमफ्राय दा जों नोंथांमोननो बेखिनिखौनो देखायथ'नोसै इथिं थांथ'ला इथिंबो एखेयानो दे माने इदिनो बिफां मायबा मायबि दोङो ओमफ्राय इदिनो मथारि ओमफ्राय ओइथिं फुख्रि खरसे दंबावोमोन ओमफ्राय इथिंनियाबो बया गिदिर फुख्रिया ओइ बेसेबा गोजानाव लागि मोनहैनाय नै आरोना बेयाव थांनो हायोमोन दा दलंखौनो थिखांना दोनदों नै लन्डन ब्रिज बायदि थिखांजालायो दलङा बिदिनो आरोना नोंथांमोना नाय नै फुख्रि बया गिदिर ना दं जानांगौ ओमफ्राय इथिंबो खरसे दोङो गोदान जावदो खरसेया इथिंनियाबो गिदिर गाइस बेयाव माने मेनलि बियो फिसारि ओमफ्राय दाउसावफोर हांसो जांसोफोर फिसिगोन खोमा नैथिं माने फार्म टाइपनि मायबा लुना दोनदो आरो ना फिसारियानोखा जायगायालाय नोंथांखौ माने फुख्रियाव गिदिर नानि थाखाय बनायग्रोदोंमोन आरो ना ओमफ्राय दा पार्कआव कनभार्ट खालामगासिनो आरो ना ओमफ्राय नैथिं बया हांसो गिदिर दं ओमफ्राय बैयाव नै नाव गंसे दं आरो ना नोंथांमोनहा सोरबा सलायनो रोंगौबाथाय गाखोनो हागोन आरो ना जों सलायनोबो रोङा ओंखायनो गाखोआबो मबा बेलथायना थाबा मा जागोन ओंखायनो जों सलायथ'ला स' जों नोंथांमोननो बेखिनिखौनो देखायबाय आरो ना दिनैनि भिडिअ एसेबां खास नङाबाबो नोंथांमोननो बेखिनिखौनो देखायबाय आरो ना नोंथांमोना न'आव थानानै माने मोजाङै नायबाय थानो हासिगोन आरो ना दा अखा हादों नालाय गुदुं कम्बल सिङाव हाबनानै बरियानो नायनो हासिगोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअखौ बेनिसाय मोजांसिन लाबोनो ट्राइ खालामगोन ओमफ्राय गाइस आंनि चेनेला 2K जाथारसिगोन मथा मथि 150 जनसो साबसक्राइबार नांबावगौ होमबानो जाथारसिगोन नोंथांमोना अननानै खालामना होथारदो प्लिज गाइस सापर्ट हो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै दे होमबा ना नोंथांमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन प्लिज गाइस सापर्ट होथार 2K जाथारनोसै दे होमबा ना थाथ'दो दिनै जय बर' हारिनि बाय बाय